बारस्लाय दाउखौआ मानो गाबो आय' बैसागु बोथोरा मानो फैयो गोसोआ आंनि जावलिया जायो आय' मेगनजों मोदै गयो बरिया दाउखौबो गाबबाय बैसागु बोथोरा फैगासिनो दं नैबे हाग्रा बंग्रा दंफां लाइफाङाव दाउ खौवौआ दिखार नांहाब मोथो गावनि अनजालि लोगोखौ नागिरनानै गाबदों बैसागु बरायहरदों जोंबो बैसागु बरायनो नागिरदों जों बोदोर जादों बैसागुआ माब्ला फैयो बरिया खाफाल मोजांफोरा मावनानै जादों हाहु माइ बाख्रि बेसुनिहा मावनानै जानांदों मेलेथारि साख्रि मेलेथारि आय' दैमा दैसा दंफां लाइफां निजेरा निजिरि सारि बरिया बिफां बारस्लाय दाउखौआ मानो गाबो आय' बैसागु बोथोरा मानो फैयो गोसोआ आंनि फाग्ला जायो आय' मेगनजों मोदै गयो मेथाइया ओरैनो लिरा बाव गिदिर ओंथि थायो गोबां मेथाइयावनो गोबां गोनां ओंथि गोनां थायो दा बे मेथाइया जाहैबाय पुलिस मिलिटारि साख्रि मावनाया बैसागुआव न'आव थांनो रंजाहैनो बेरायहैनो माइब्रानि बिदै लोंहैनो नाफाम बाथोन जाहैनो होननानै गोसो जाब्लानो थांनो मोना दा बे मेथाइयाव नैबे ओंथिया हाबनानै दङ बेखायनो पुलिस मिलिटारि फौजि साख्रि मावग्राफ्रा बैसागु बोथोर फैब्ला जोबोर बोदोर जायो गावनि अनजालि बिसिखौ गोसोखांहरो फिसौखौ गोसोखांहरो बिमा बिफाखौ खुलुमनानै बोर लानो गोसोखांहरो गोसो थोनायखौ लोगो हमनायनो गोसोखांहरो सेंग्राफ्रा दा बे मेथाइया हाबनानै दङ दुखु मोनो हांमा सुरो नाथाय साख्रि मावाबाबो मोनजाया साख्रि मावनानैबो रंजानो आजादि मोना बे मेथाइया हाबनानै दङ बे मेथाइया जाहैबाय क'क्राझार जिल्ला दतमा सिमलिगुरिनि आदा मानगोनां रुपेन्द्रनाथ ब्रह्मनि मेथाइ गोदो गोदाय बे मा होनना बुङो अडिअ केसेटआव ओंखारनाय जोबोद बे मेथाइया खोनायोब्ला गोसोखौ बोनो हायो रोमै जोङो गोसोखाङो दाबो मेथाइखौ जों खोनायोब्ला बयबो गोजोननाय मोनो बयबो दामनो खोनासंनो मोजां मोनो बरिया जोंना सारा मिथियो नालाय एसे इन्टारेस्ट खालामनायजों लोगोसे फोरमायहरनाय जाबाय आरोखि